सिगाङाव जोङो जोंनि 2 नं लाबोनायपुर एरिया जानानै आरो जोंनि फुंबिलि गामिनि आं सासे गावबुरा जानानै निउसखौ नायगिरि साफ्रोमनोबो आङो बेलासिनि गोजोन हामग्लायनायखौ आं बयनोबो जासिहरग्रोबाय। आं बेखौनो बुंनो नागिरदों जे दिनै जोंना सेवालि मेडामा दिनै MLA इलेक्सननि सिगां दिनै बिथांजोआ जोंनि जायगायाव बेबायदिनो गावनि सेंग्राफोरखौ फाथायहरनानै बेबायदिनो नायहोफैदों जोंनि गामिखौ अबस्थाफोरखौ मा रोखोम। दिनै बिथांमोनहा फैनाय लेखा दिनै जों गामिनि आरो एरियानि रायजो राजाफ्रा ओंखारनानै बिथांमोनजों सुख दुख जों रायलायदों। रायलायनाय बेलायाव बिथांमोनहा फार्स्ट नायदों दिनै जोंहा नोंथांमोनहाबो नुखादों बेयावहाय भेन्सार स्कुल प्राइभेट स्कुल दङ। बे स्कुला जोंना बायला जिला आरो प्लास्टिकजों खोंनायनि बेबायदि अबस्था। ओमफ्राय बेयावनो जोंहा 30 जन बादि स्टुडेन्टफोर दङ आरो बेयावनो जोंहा जोंनि दरब्रै गामिनि गथ'फोरा बेयावनो फरायो। दा बे फरायनाय बेलायावहाय जोंहा ओरैबायदि खस्थ' माने समाव बार बारो अखा हायो प्लास्टिकआ जिला जिलि जायो। दा बे अखा दै बाराव खस्थ' लानानै फोरोंनो गोनां जायो आरो फरायनो गोनां जायो गथ'फ्रा। दा बेखौ नुनानै दिनै सारमोनहा दिनै जोंजों रायलायदों। रायलायनायनि गेजेरजों बिथांमोनहा मेडामजों थांनानै रायलायहैदों। रायलायहैनायनि गेजेराव मेडामा दिनै जोंनि समयसाफोरखौ खोनानानै बिथांमोननि गेजेरजों मेडामा दिनै बेबायदि जोंनो अनसुंथाइ होबाय स्कुलनि नामाव। दा बे अनसुंथाइ होनायखौ जोङो जोबोद मोजां मोनदों। जोंनि रायजोनि आरो एरियानि रायजो राजाफ्रा मोजां मोनदों, मोजां मोननाय फोरमायदों आरो बेबादिनो मोजां मोननायनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानबावदों जों अराय सम बेबायदि मेडामजोंनो जों अराय सम जोङो थाफागोन। बिथांजों जों मदद होलांबाय थागोन होननानै जों सानो आरो आं बुंनो सानबावदों बेल' नङा। दिनै जोंहा बिथांमोनहा बेबायदिनो मेडामा जोंखौ अननायजों दिनै बेबायदिनो दैखरबो गंसे हरबाय। जोंहा बेयावहाय 20टा बेबायदिनो रिं, बे रिंनि दामखौ बिथांमोनहा जोंनो होलांबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा बेयाव बल जोगिरि बेबायदि क्लाबनि मानसिफोर दङ। सेंग्राफोरनि थाखायबो बिथांमोनहा अननायनि गेजेरजों बल थोबसे बिथांमोनहा अननानै जोंनो होबाय आरो बिनि थाखायनो आं बिराद साबायखर बावो। दिनै दानि जे सोलिबाय थानाय जे BPF सरखार, बे BPF सरखारा जोंनि थाखाय जोबोद मोजां सिन्था धारना लायो। रायजो राजाजों सिङाव हाबफैनानैबाबो बिथांमोनहा जोंखौ बेबायदिनो खबर लाफैदों। बिनि थाखाय जों हामबाय होनदों। बेबायदिनो जोंजों अराय सम रायजो राजाजों सुखु दुखु रायलायफैगोन, खबर लाफैगोन, आं बेखौनो हास्थायदों। जोंना बेल' नङा, गोबां समयसा दंबावो जोंहा। जोङो खावलायबावदों आरोबाव जोंहा बे साहा बे जोंनि साइडआवनो जोंनाथ' बे गामियाव गैयाबाबो 95 घहर बादि दंखायो। दा बे 95 घहराव जोंना गंसेल' दैखर दङ। दा जोङो बे गंसेल' दैखरजों जोङो माने सुफुंजोबनो हाया आरोखि। बेनिखायनो जों खावलायबावदों जाहाथे जोंनि थाखाय मेडामा माने बरिं गंसे खुरनानै होफैयो। खारन जोंनि बे गामियाव माने 20टा 30टा बेबायदि रिंजों माने जाया आरोखि। माने गैयाबाबो 60-70 फुट गोथौ बेबायदि जोंना बेबायदिजोंसो दै मोनो। बेनिखायनो जों खावलायदों रायजोनि जानानै, गामिनि जानानै जाहाथे जोंनि थाखाय बेबायदि बरिं बेब'स्था खालामनानै होबावो, जों बेखौनो आपिल खालामदों। आरो आं मोनसे बुंनो लुबैबावदों जे जोंहा बिनिफ्राय ओरै उल्थापानियाव थांनो बेबायदिनो बाजार जानो बा गथ'फ्रा स्कुलाव थांनो फैनो बेबायदिनो जोबोर खस्थ' मोनसे दालाङा जोंना गैया, लावखानि दैया। दा जोङो दैज्लां समाव अखा बांखा हायोबा जों बारसोमनानै थांनो गोनां जायो आरो हाजोनिफ्राय फैनाय दै ओरैबायदि माने दाहार जायो। बेनिखायनो जों खावलायबावदों माने बे दालांखौबो जाहाथे मेडामा सिन्था धारना लानानै बेखौ बानायना होफैयोबा जों गोजोननाय मोनगौ आरो। दा आंनि बुंनाया बेनो। बयखौबो खुलुमहरबाय। जोङो दिनैहाय नैबे उल्थापानि सरलपारा हालामनि फुंबिलि गामियाव दंफैयो। खारना बेनो जों MLA इलेक्सननि सिगांहाय बे गामिफोराव फैदोंमोन आरो बे गामिफोराव फैनानै जों माखासे प्रब्लेमफोर नुलांदों
आरो बिनिनो मेडामनि आदेश बायदि जों बे गामिफोरनि प्रब्लेमखौहाय सल्भ खालामनो माखासे खोथाफोर होलांदोंमोन। दा बे खोथाफोरखौ लानानैहाय जोङो मेडामजों सावरायदों। बिसोरहा गोबां बेबायदि प्रब्लेमफोर दङ, जेरै लामा दालां, ओमफ्राय स्कुल, ओमफ्राय बिस्रा लोंनो थाखाय दैयाथ' दङ, ओमफ्राय दैखर खुरनांगौनि थाखाय बिस्रा प्रब्लेम जायो। बेनिखायनो जोङो मेडामजों बेफोरखौ लानानैहाय सावरायनाय जादों आरो सावरायनाय बायदियै मेडामा बेबायदि मोजां रेसपन्स होदों आरो बिसोरनो माखासे स्कुला बिसोरनिया जिला जिथा जानायखाय बेखौ लुनानै होनो माखासे मेटेरियेल्सफोरनि थाखाय एरेन्जमेन्ट खालामना हरबाय आरो दैखर बानायनो थाखाय बेयाव नांगौ जानाय फाइनान्सियेल एसिस्टेन्सफोर हरबाय। दिनै जोङो बेखौनो बे गामियाव फैनानै एरियायाव फैनानै बेखौनो होफैदों आरो मावनोथ' गोबां बेबायदि एजेन्डाफोर लादों। गोबां गामिफोरावहाय बेबायदि मेगननि जे बेरामफोरजों भुगिनांनानै थानाय मानसिफोर दङ, बिसोरनि थाखाय बेबायदि अपारेशननि बा मेगन बेरामखौहाय सोखाजानो थाखाय माखासे बेबायदि प्रसेसखौहाय बेयो डक्टरफोरजों रायज्लायनानै थिग खालामबाय। बेनिखायनो नैबे फैबाय थानाय समफोराव साननै सानथामनि गेजेरावनो जायफोरा मेगन प्रब्लेम दङ, बे 3 नाम्बार क'क्राझार एसटि कनस्टिटुवेन्सिनि गेजेराव थानाय बे मेगननि बेराम गोनांफोरखौहाय बेबायदि बिसिनि होनाय एप्लिकेसन जोंहा माखासे दङ, बेखौ जोङो लाइनै सिरियालै लेंहर साननै सानथामनि गेजेराव खालामनानै होनाय जासिगोन। फ्रि होनाय जागोन। जोंनि मानगोनां मेडामा बेबायदि डक्टरफोरजोंहाय रायज्लायनानै बेखौ थिग खालामबाय होननानै बेबायदि बुंदों। क'क्राझार मेडिकेल कलेजावहाय खालामनाय जागोन। बेयाव जोंनाव माखासे गोबां एप्लिकेसनफोर दङ, बेखौ जोङो नायनानैहाय लेंहरनानै बेखौ सिरियालि बानायनानै होनाय जासिगोन।